आइनिफ्राय 500 बाबानिफ्राय 500खौ आङो लाफाखौ होसनबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा थोरसि सुनांगौ दङ एसे हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एदिना ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे दिनै बरायहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ माने जोंनि फेमिलियाबो गासिबो मोजाङै दङ आरो ओमफ्राय आङो गोबाव जाबायमोन भिडिअ खालामिया ओरैनो मानसिफोरनि भिडिअ होलाबायो ओरैनो अल भिडिअ होयो ओमफ्राय बिराद बादों आरो आङो भिडिअ बानायनो ओमफ्राय नानियाबो डिस्टार्ब ना जोंहा दा बिफाया स्कुल खुलिफिनबाय ओमफ्राय दा स्कुलाव थांनायाव नानिखौ लानो रावबो गैया जायो नालाय ओमफ्राय दा बिमायंआबो लानो हाया बांद्राय माने नानिया देरबाय नालाय ओमफ्राय दाबो बिमायंजों नानिजों गेलेगासिनो दङ बाहेरायाव ओमफ्राय आङो दिनै मा खालामो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै भिडिअ लानाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंना 1K जाबाय साबस्क्राइबारा दा 1K नि थाखाय आङो नोंथांमोन सोर सोर आंखौ सापर्ट खालामदों बिथांमोनखौ आङो स्पेसियलियै थेंक इउ होदों आरो नोंथांमोना जेब्लायबो आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थादो आरो जाहाथे आंबो भिडिअ खालामनो गोसोखौ माने मोजां मोनो आरो माने जुदि साबस्क्राइबार खमायफिनोब्ला भिउसफोर जायाब्ला भिउसआथ' ओरैनो जाखाया अब्लाबो नाजालांनोसै मा जायो 1 year नाङासै आरो 1K जानो ओमफ्राय मानसिफोरखौथ' मा बुंनो मानसिफोरनियाथ' मालाय साननै सानथामजोंनो 1K जायो जोंहाथ' ओरैनो खालामनाय नालाय अब्लाबो आं नोंथांमोनखौ थेंक इउ होबाय आंनि 1K जानायनि थाखाय ओमफ्राय दा आङो बोसोरसेयाव 1K माने 4000 घन्टाखौबो खालामनो हायोबा बिराद गोजोननाय थागौमोन आरो दा बेखौबो खालामनो हानाय नङा बेखौथ' हाखानाय नङा आङो ओमफ्राय दा अब्लाबो 1K जानायनि थाखाय आङो गोसोखौ गोजोनदों आरो ओमफ्राय दा दिनैनि ब्लगानो आंना आं मा मावो आं मा खालामो बेखौनो आं खिन्थालांसै लोगोफोर ओमफ्राय ओंखामाबो दहाय फुङाव आइ संनायनि दंखायो बुरजानो ओमफ्राय आङो फिसा थौ फिसायाव ओरैनो एसेल' संबाय आरो थखसे होनो ना थिमिसे होनो ओमफ्राय दा आङो अमा बेदर संनो नागिरदों नै लोगोफोर अमा बेदर भाजा एवनोसै ओमफ्रायहाय लाफा झल संनोसै आरो लोगोफोर दा नोंथांमोना एसे नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ नै लोगोफोर आङो लाफायाव दुनिया ओमफ्राय सामब्राम नाथुर होना लाखाबाय बे दैखौ गुदुं खालामसै आरो ओमफ्राय दा गोदौबा लाफाखौ हरगोन आरो नोंस्रा माबायदि संनानै जायो जोंहा बिदिसो संनानै जायो आरो लोगोफोर ओमफ्राय आरो अमा एवनोसै आङो आंहा साराया दुंबाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो संख्रि हरग्रोनोसै आंहा संख्रि हरग्रोनाय नेमखा गासैखौबो हरग्रोयो आङो ओमफ्राय संख्रि हरनानै दा पियास इरिखौ होनोसै आरो आङो थावाबो दुंखाबाय नालाय दा पियासखौ होबाय ओमफ्राय आं ओरै सामब्राम गुफुर देदोंमोन ना नै बेखौ होनोसै आरो माने जोंहा बांद्राय मस्ला मस्लि होलाबाया आरो बाबाया माने बायो आरो सामब्राम गुफुरखौबो होनाङासो होननानै बुंबावो आरो बाबाया ओमफ्राय माने बेदर नालाय आं एसे होबाय आरो बेदर नायाव एसे होयो आरो बेलेग ओंख्रिफोरावथ' होनाङा माने बाबाया जानो हायानो आरो जोंहा ओंखायनो सिम्पोल ओरैनो सङो आरो जोंहा मस्ला मस्लि होलाबायसोआ बांद्राय जिरा हालदैखौबो होना लाखाबाय आङो नै ओमफ्राय दा अमा बेदरखौ हरनोसै आं ओमफ्राय मोनसे खोथा माने जोंहा बिनानावफोरा आंखौ बुङो आरो माने नोंनि ओंख्रि संनाया माने खस्ल' नुयो होननानै माने हमग्रा गैया नालाय ओमफ्राय आं केमेरा सिस्टेमखौबो बाहायनो बाबाय थायो ओमफ्राय बेयावनो आखाइ थाइसेजों हमनानै आखाइ थाइसेजों मावनाय जायोना ओमफ्राय
खावसे नुयो आरो ओंख्रिफोरखौ संनायफोरखौ बेनो आरो आंना खोबना दोननोसै आङो संबाय थानोसै लोगोफोर आङोबो ओमफ्राय लाफा आयौ गोदौथ'वाखै नै बेबो आंहा जिबो सुनांगौ दङ लाफाखौ होसनबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा थोरसि सुनांगौ दङ एसे नै बेखौ सुना लानोसै आङो लोगोफोर आङो जि सुना लाग्रोनोसै बाल्थिंसे जि सुनांगौ दं आंहा नै बेखौ सुना लानोसै लोगोफोर ओमफ्राय दा माने आं माबा दिन्थिगोन नोंसोरनो आइया आंनो लाबोदों आरो गिफ्ट होफैदों माने आरो बिसौनोबो ओमफ्राय बाबायाबो आरो दा बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरो लोगोफोर आं बिदिबा जि सुना लाग्रोनोसै ओमफ्राय आङो माबा दिन्थिनो नागिरदों होनदोंमोन ना लोगोफोर दा नोंथांमोना नायदो नै बेनो बेयो माने नानिनि थाखाय बिबौ लाबोनाय आरो आं जि फसायखादों नानिखौ गानहोदोंमोन आङो ओमफ्राय जि समायखायो देरबाबो गानजागोन आरो बोसोरसेथ' जाखाबाय नालाय दा बोसोरनै आराय बोसोर 3 बोसोरबाबो गानजागोन आरो लोगोफोर बियो आं जा फसायखादों लोगोफोर नै लंपेन्टबो आरो ओमफ्रायहाय नै बेयो बिबै लाबोनाय आरो बिबै बेखौबो जि फसायखादों आं बेबो नै ओमफ्राय आंनि थाखाय आइया नै बेखौ लानानै फैदों उल साद्रि आरो ओमफ्राय आङो बोसोरैथ' आङो गिफ्ट मोनबाय थाखायो आइनिफ्राय ओमफ्राय आंबो दङबा होयो ओमफ्राय गावसोरबो होयो आरो माने नोंथांमोना साननाङा जे गावसोरल' गिफ्ट मोननायखाय दिन्थिलायदों खिन्थालायदों बिदि साननाङा जे लोगोफोर माने आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैसो खालामदों माने बेयो जेबो गाज्रि नङा माने गिफ्टखौथ' बयबो होलायखायो मोनलायखायो नालाय अब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जाबाय आरो आं दिनै ब्लग भिडिअ लाखादों नालाय दिनै आङो भिडिअ खालामनायाव आं खालामफानोसै होननानै खालामदों आरो लोगोफोर ओमफ्राय आङो सोरनोबा गिफ्ट होयोबा बिराद मोजां मोनो आरो आं गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना माने अननायसो नालाय बियो माने दाम खमनियानो जा दाम गोसानियानो जा माने आंबो माब्लाबा सोरनोबा दाम खमनि होयोब्लाबो माने सोरबा आंनोबो दाम खमनि होयोबाबो माने बेखौ अननायजों आं बिराद मोजाङै नाजावो आरोना आरो आंनि बिखुनजोआबो आं दाम खमनि बुस्थु होबाबो अननायजों मोजाङै नाजावो आरो माने ओमफ्राय माने बे गिफ्ट होननाय बुस्थुआ माने अननायजोंसो माने गावनाव जा दङ थाइसे थाइनैब्लाबो हानायखौ गावनिफ्राय बोखायनानैब्लाबो नोंनि थाखाय बियो नाम खालामनानै नोंनि थाखाय गिफ्ट लाबोबायना बेखौ लानांगौ बेखौ अननायजों गाननांगौ बा जोमनांगौ आरोना लोगोफोर बेनोल' आंनि खोथाया लोगोफोर र' जोमनायनि आं माबायदि जायो बिराद मोजां ना लोगोफोर आंथ' जा मोजां मोनखादों आरामनो गरमावबो जोमजागोन बांद्राय गोजाङा गोलोमा बोथोराव जोमजागोन आरो ना लोगोफोर माने सानफ्रावबो माने आरामनो सुइटार गाननानै आराम जोमजागोन आरो बेनोल' आरो लोगोफोर आं बिदिबा ओंख्रि संनायखौ नायनोसै आंथ' ओंख्रि संगासिनो ना ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे खोथा बावगारबावदों माने फैसाबो मोनदों आङो नै आइनिफ्राय 500 बाबानिफ्राय 500 1000 Yang gak khơi thiệu cái giọt này và làm với gặp con này đàn thì chưa đi đến một súng khé đàn thế cái súng sao vậy rồi làm đi rồi intro luôn rồi Adina được xin được phải đến ơi, cái hạt cặp bay thì em thấy. Kim Bin à? Phía trước. Quá kiểu. Mà thế cầu là bà gì đó. Không biết là hai chuyện nó vàng còn ba cái này đi đây. Này bố này. Ai.
Sabai sabai. Oke, lalu dia sabai sabai. Sabai sabai. Nungsa Joan taga. Nungsa Joan. Không phải nào. Kamu sih biasa. Ada uzunna. Ada uzunna. Dia bukan ada nomor. बेलासि जाबाय लोगोफोर माखासे भिडिअ लाबावनो सानदोंमोन लानो हायासै आङो नानियानो गाबबायना ओमफ्राय गाबनानै उन्दुबाय ओमफ्राय दा सिखांबाय हनै ओमफ्राय दा बेलासि जाबायना ओमफ्राय दा नानिनो मेगि संदों नानिनो मेगि जाहोनोसै ओमफ्राय आबैया सिथाव सावगासिनो सिथाव जानोसै दिनैनि भिडिअखौ सिथाव सावनानै जानायावनो फोजोबनोसै आं लोगोफोर नायहैदो आबैया माबायदि सिथाव सावगासिनो जोंहा लारुबो होनो एन्थाबबो होनो सोरबा सोरबा माबायदि मा बुङो आंथ' जेबो मिथिया जोंहा सिथाव बुङो ने आबै गाइखेर साहा फुदुंबाय लारु सिथाव नै जों लिडारथार आबैया बिदियाव ओमफ्राय एदिनानि थाखाय नै मेगि संगासिनो बेखौ फिफा संदों दे आं सङाखै ओंखाम जायाखै नालाय दिनैया बेखौ जाहोनोसै आरो सै लोंनोसै जोङो नै एदिनानिया नै गाज्रि जाखांनासो गाज्रि जाबाय होनना बुंबाय दे माबाय दे हामनि दे जाया जादला आरो नि जादो दे हायनानै yang dulu tuh, jaga deh, jaga deh. Mas tahu jangan macam ni kip mula. Naik. Bye bye say लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो एन्ड खालामबाय बाय बाय